और जॉइंट प्रेस मीट मा खामिनि का बनो TSF ताई त्रिपुरा मणिपुर स्टूडेंट यूथ कोऑर्डिनेशन कमिटी ताई त्रिपुरा झारखंड समाज उन्नयन समिति जों मिल हुइनाय दिनै जॉइंट प्रेस मीट खामिनि का बनो जों सामनो थानाय 3 तारिख 4 तारिख मणिपुरनि जि घटना आ घटना तिनो जों तिनो बनो तांबाय मायथाइगा जों कॉल फॉर पीस इन मणिपुर आरो शांति माने हामजा मुंतुबै खाकसा मुंतुबै ताइसा टंगनानि आबन तिनि सिनि जे प्रेस मीट जों सामन कोमा बरक खटिं आरो आगिन सिबिनो आरो मणिपुरी ताई कुकी नागा बरक मिलि दंलायो आमाकेनो तिनि अ जे इन्सिडेंट तिनाय ब्लाइक तुंफ्लाय गामबाय जों बन कयनाय जत मणिपुरनि बररंनो हामजाक मुं ते तुमनानि फिरगै तायबनो जे गवर्नमेंट बा एडमिनिस्ट्रेशन तंनाय मणिपुर आबनो बरनि बरक ताइसा खाकसा मुं तुबैनाय मानानि ताइ डायलग खलायनानि जत ट्राइबनि बरनो तिनि इनक्लुसिव बनो तुबैनाय डायलग खलायनाय बंनि प्रब्लेम न बुजिनाय सामु खलायनाय नोंथुमनि जों तिनि खलायमानि आवन सिन प्रेस मीट